Hi guys, good evening. खबरफ्रा माब्रै लोगोफोर माखासे जोंनि सुबुंफ्रा जिउआवहाय फासि नांनानै थैयो बा गावखौनो बुथारना लायो मुलि लोंनानै थैयो जिउखौ जों गोरलैयै मोननो थाङा जों बेखौ बयबो मिथियो आरो बिनि गेजेराव जों बे जिउखौ गोरलैयै मोना जों डाइरेक्टलि फोजोबलाबायो बे जिउखौनो मोननो बेसेबां हास्थायो थैनानै जुदि जों थाङोब्ला नैबे सोलेरखौ जों मोनफिननो बेसेबांबा हास्थायो बाट माखासे सुबुंबा बेखौ गोरलै मोननाय बायदि डाइरेक्टलि गावखौनो गाव बुथारना लायो आखाइ हानानै बुथारना लायो मुलि जानानै बुथारना लायो फासि होनानै बुथारना लायो सिलाइजों गावथारनानै बुथारना लायो मिथिबायना आं बुंनो सानदों बे जिउखौ गोरलै मोना स' बे जिउखौ थांनानै बोरै थानो थाखाय बेखौ सोलोंना ला बेखौ गेदेरनिफ्राय सोलोंना ला नों जुदि मोनथियाखैब्ला बे जिउआ मा जिउआव जोङो बेसेबां गावखौनो गाव मुलाम्फा गावनि मुंखौ बे बुहुमाव गालांनो हायो मिथिबायना स' बे गोरलै बाथ्रा मानसिफ्रा सानो बयबो मिथियो बेफोरबायदि सानो बाट गोसोखौ हमथानानै लानो हाया जों गावखौनो गाव जिउ फोजोबस्रांनानै लायो माखासे फिसा फिनलु बेफोरबायदि मबाइल सबाइलनि थाखायनो जिउखौ माने खहा खालामनानै थांबाय जोंहा सुबुंसार नार्जारि बिथाङा जाफान नार्जारिनि फिसाज्ला थांनाय जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर पस्ट अफिस ओमफ्राय सालबारि ना मा होनदोंमोनथाय बिथांनि जिउआ मबाइल मोनैनि थाखायनो जिउ गोमानानै थांबाय मिथिबायना बे जिउखौ जोङो इन्जय खालामनो सोलों मिथिबायना बे जिउखौ जों बोरैहाय थानांगौ बेखौ जों सोलोंनांगोन मिथिबायना जों गोरलैयै जिउखौ मोननो थाङा बेखौबो साननायजों लोगोसे जोङो गोरलैयै जिउआवहाय जों थांना थानोबो हानाय नङा बेखौ सान मिथिबायना जों जेरै जिउखौ गोरलैयै मोना बेबायदिनो जों बुहुमाव थांना थानाया एसेबां गोरलै एसेबां सहस नङा बे आरो जिउआव जुदि खस्थ' गैया अब्ला जोंहा थांना थानायावबो जेबो इन्टारेस्ट गैया मिथिबायना बेनो जों जुदि प्रब्लेम मोनोब्लासो बै प्रब्लेमखौ सल्भ खालामनायाव जोंहा इन्टारेस्ट जोंनि दिमागा जोंनि गोसोआ जोंनि गोहोआ बेवहाय बाहायजायो जुदि जेबो प्रब्लेम गैयाब्ला जोंनि बे गोहोआ मायावथो बाहायजागोन नङा होमबा मायावथो बाहायजागोन मायावथो सिनायथि होजागोन जोंनि बे माइन्डआ मायावथो बाहायजागोन मायावथो सिनायथि होजागोन नङा होमबा स' आं बेखौनो बुङो गासिबो जोंनि बर' हारिनि फंबायमोनखौ बिनानावमोनखौ बे स्पेसियेलि नोंथांमोननि थाखाय जे फासि नांनानै थैनाय मोजां मोनलायनानै मोनैनि थाखाय फासि नांनानै थैनाय इट इस नट अ सलिउसन बे सलिउसन नङा मिथिबायना गावखौ बासाय बे साननायनिफ्राय नोंखौ माने मा होनोमोनलाय माखासे गाज्रि साननाय हनाया नोंखौ बे सान्थौआव लाबोयो आं थैनोसै माखासे समाव ओरैबायदि साननाय जायो गावनि जिउखौनो फोजोबस्रांनो जेबो राहा गैयै बायदि जायो बाट राहा दङ नों बेफोरखौ मोनथिनो थाखाय सोरबा नोंनि गोरों गोरा बिदा फंबाय बिदाफोर थानाय सोरबा बिबथिफोर थानाय सोरबा नोंनि बिदा माने बिब' जानाय नोंनि बिबाजै जानाय सोरबा नोंनि बिमा बिफा नङाबा बिसोरनाव मोजाङै सोंनानै ला नों जाय एन्सारखौ मोनाखै जाय फिननायखौ मोनाखै मिथिबायना आरो दैज' होननाय मोनसे बाथ्रा दङ दैज' होननाय मोनसे बाथ्रा दं जों दैज' खालामनो हानांगोन मोनथिबायना मोनफ्रोमबो बुस्थुखौ जों खेबसेनो मोनफुंनो हाया खेबसेनो जों न'खौबो बिल्डिं थाला लुनो हाया मोनसे फार्स्टआवहाय लुगोन फार्स्ट ग्राउन्ड फ्ल'र बिनि उनाव फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र थार्ड फ्ल'र फर्थ फ्ल'र नङा होमब्ला बिनि उनावहायसो जोङो लुलांबाय थागोन खेबसेनो जोङो सिक्स फ्ल'रनिफ्राय ओरै माने सिक्सनिफ्राय सेभेन फ्ल'र ओइट फ्ल'र बेफोरबायदि लुनो हाया जोङो सिगांग्रो जों न'खरखौ नायग्रोनांगोन मिथिबायना जों गोरलैयै बेयावहाय माने जोनोम मोनाखै बे हिसाबै जोङो गावखौ थांना थानो सोलोंनांगोन आरो फरायनाय लिरनाया गोबां इम्परटेन्ट जिउआवहाय जुदि नोङो फरायनाय नैबे आं दा बोरै रावखौ रायज्लायदों नङा होमबा आं जेरै बोरैथो नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनो हादों माखासे खोथाफोरखौ आं बे लाइभ स्ट्रिमिं बोरै एप्स माने इउटुबखौ सालायनानै नोंथांमोननि सायाव माखासे स्पिच होनो हादों माखासे मटिभेसनेल स्पिच होनो हादों बोरै बाथ्रा बुंनो हादों बिकज जों नलेज माने माखासे रोंगौथि लानानै नङा होमबा स' बे रोंगौथिया बयनावबो थानांगोन आरो बे रोंगौथिया बोरै थागोन अब्ला जों स्टाडि खालामनांगोन मिथिबायना स' जों खेबसेनो बे रोंगौथिखौबो बै रोंखानाय मानसिफ्रा लानो होनबानो हानाय नङा मिथिबायना सिगांग्रो जोङो खेबसेनो 1 2 3 4 खौ मोनथियालासिनो डाइरेक्टलि जोङो माने सानजाब दाजाब दानख' बोरै बेखौ हानांगोन नङा होमबा 2 3 4 खौ जों मोनथियालासिनो बोरै दाजाब दानख' जेरै जोङो मेथ्स सल्भ खालामनो हागोन जों सिगांग्रो 1 2 3 आ मा 4 माने मा 5 माने मा 6 माने मा बेफोरखौ मिथिग्रोनांगोन बिनि उनावसो जों दाजाब दानख' माइनास डिभाइड नङा होमबा सानजाब बेफोरबायदिखौ जोङो मोनथिनो हायो बिनि फर्मुला ए बि सि डि बायदिसिना गोबां मेथ्सनि फर्मुला दं नङा होमबा एक्स वाइ जेड बेफोरबायदि फर्मुला दं माखासे स' बेफोरखौ जोङो मोनथिनो हायो सिगांग्रो जोङो अनजिमाखौ मोनथिग्रोनांगोन नङा होमबा थिग बेबायदिनो जोंबो जोंनि जिउखौ बेबायदिनो मोनथिग्रोनांगोन आरोना जोंनि जिउआ मा नङा होमबा जोंनि जिउनि बेवहाय जोनोम जानायनि उनावहाय जों मा खालामनांगौ जोंनि दायथ'आ मा जोंखौ जाय जोनोम होदों बिसोरखौ जों माबायदि रेसपेक्ट हो जों बिसोरो मा थांखि लानानै जोंखौ जोनोम होदों जोंखौथ' बिमा बिफाया ओरैनो जोनोम होआखैना जोंनाव माबा मोनसे आसा लादों
बे आसायानो जाबाय जोंबो मोनसे फरायनाय लिरनानै गेदेर गोलाव जाथों नङा होमबा स' फरायनाय लिरनानै गेदेर गोलाव जाथों स' बै फरायनाय लिरनायखौनो जों खालामनांगौ आरो बै थांखिखौनो लानानै जोङो माने जिउ जोबजासिम जोङो नाजाबाय थानांगौ आरो बिनि गेजेराव नोंनि संसार जानायसिम बेखौ जों नाजाबाय थानांगौ जेब्लासिम नोंनि जिउआ दं अब्लासिम जोंखौ जोनोमगिरि जाय जोनोम होदों बिसोरखौ जों फुजिनो नाजाबाय थानांगौ बिसोरखौ आलो गोजोन होबाय थानो नाजानांगौ स' थेंक इउ स' माच गाइस खुलुमबाय जय बर' हारिनि जय